deh kulumbai Hi guys, welcome back to my YouTube channel लोगोफोर लोगोफोरनि बेजान थांगासिनो फुजानि ब्लग आरो ना थ' दिन जाबाय फुजानि फार्स्ट डे दिन जाबाय 30 तारिख आरो ना माने बारा भिडिअ बनायनाय जायासै आङो सिगांफोर दाखालिफोर बनायनाय जायासै खिन्थु दिनै बनायनोसै आरो ना थ' दिनै नै आलासि फैदों आबौमोन फैदों थ' दायो जों एसे बेरायनो थांसै न'आव आलासिफोरजों एसे टाइम स्पेन्ड खालामनोसै बिनिफ्राय गामियाव दिनै जोंहा फुजा दङ फुजा माने गामियावबो जाखायो जोंना बुरा फुजासालि माने बेयाव मेला जाखायो लेट्स स्टार्ट द भिडिअ जि हायो देखायलांसै दिनैनि भिडिअ अके आलासि फैदों जानो आलासि फैदों नै फुजानि नै सोर फारि खिथिनो र' आलासिफोरखौ नै जा बिमाया गैथार बिमाया नै मेंजोब्बाय नै फुजानि आलासि सोङै नै गोलोमजोब्बाय नै जाबाय जा आनि आनिदोर गैला मायमोन बानामोनलै जा भारनिका दोङो नै माला पकरा जागासिनो नै जानाय गुमै दासो ओमफ्राय गुमैया नै सियाना दोङो दिनै बिबुखौ पुरा शुटिं नुलायदों दे माबा माने मा होनगोन दा ब्राइडेल जेनेबा ब्राइडेल नै बोथोरा जेबो जादों नै गोजानो नै पुरा रेड मा होनगोन दा सानि इभिनिं रेड इभिनिं ना मा होनगोन इखो गोजा जानायखौ दिनै ओमफ्राय दिनै मा प्लेन दोङो दिनै मा प्लेन दोङो दिनैथ' बारा आलासि गैया नै दिनै आलासि खिन्नानै खियानो आरो सानैसो थांबाय गाबोन खिन्थु जागोन ना 30 जन जागोन ना गाबोन मथा मथि 30 जन 30 जनसो आलासि फैगोन जानाव पुरा रिश्तेदारफोरा माने जाना ज' जाखायो आरो ना माने फुजायाव माने गोदोनिफ्रायनो जोंहानाव माने ज' जाखायो आरो फुजा मोनबानो पुरा रिश्तेदार जानाया गोदोर ना आरो हरे कृष्णा नानिया लोगोफोर नै दायो स्टार्ट एसे बेरायनोसै दुर्गा फुजा नायनोसै नै आंनि लोगोफोरखौ नायनो हेल' हाय होनना बुंदो नै लोगोफोरा आंनि लोगोफोर नै बेनो जोंहा बेनो बुरा फुजासालिनि मेला दुर्गा फुजा नै बोसोराव बिदि जायो जों गामियाव आदै बरिया ना मा संदो पक'रि मिक्सार थिगानो सोलिदों ना दे lagi ra buah नै जा दिलानाव माबा दोङो नै पुरा आखाइनि हेबनाय बेगनिफ्राय ना हममेड नै जा आदैया नै कानसिया दादै निन्ज ने बरिया हममेड it's called talent ने बा नि मारले बेग ने ए कस्टमर फैदों जांग्रोनो थै सान्थु दिनै जाबाय सेकेन्ड डे नै दिनै मा फिल्म दं नै जांग्रि टाइम बिजाम सोर नायखो कमेन्ट खालामबानो जाबाय दे आं मैया नायबाय नायनायालाय बरिया फिल्म बरिया बेस्ट आस्सा बोरै सोलिदों मोजां सोलिदों दासान्दि बरिया ना बरिया बागानदार नै बिथांनि दखानाव माबा मोनो नै बुट मोननाय जायो होनलाय जों आदे फैदो नोंगो दे फटो खोनाबाय नै नियाव खासे आदै दङ आरो नैबे जाबाय ने मेन माबाया मन्दिरा नियाव माने दुर्गा मन्दिर दङ गेजेराव बाथौ दङ आरो कालि मन्दिर दङ ओमफ्राय नैबे जाबाय माबानि शिब बाबानि मन्दिर नै दादे आदै टंलानि थिगानो ना फुजानि बरिया ना माथो मा लाखो ओइ बा फुजालाय आरो ना निमखि जाया फुजायानो जाया बियो दिन जाबाय नेक्स्ट डे थ' नै मर्निं लाथा वाव पुरा खायफा गोमोन दङ खायफा गोथां दङ अर्गेनिक जोंना फिसिग्राफ्रा जागोन लाथा एम्फौ आलासिफोरा जोंहानियानि बा लाइन
जाखांबाय जाखाखै माइलेट फाने पुरा बिदा लाजोब्बाय नै बिराद बुरजा नै हख्रायफोरा थांदों माने दे खुलुमबाय दे मोना थांदो दे खुलुमबाय दे खुलुमबाय दे लोगोफोर बेखिनियानोसै दिनैनि भिडिअ'आ माने मोननैसो प्रब्लेमनि थाखाय मोजां भिडिअ'खौ प्रपारलि बनायनायसै आङो जि हायो देखायबाय आरो ना लोगोफोर बेखिनियानोसैमोन थ' जेसेनो थाब नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै ना बाय मोनदोर फाय दे हेपि दुर्गा फुजा होनना बुं दे हेपि दुर्गा फुजा बाय